खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव सासे सुबुंजों माखासे खोथा मिथिना लानो नाजागोन मानोना गोबाव समनिफ्राय बिथांखौ जों गोदोनि सुबुंफ्रा बांसिनैनो मिथियो मानोना बिथाङा बै समाव गावनि रोंगौथिनि गेजेरजों गावखौ गोबां सिनायथि होबोदोंमोन आरो बै समनि रोंगौथिनि जे सोमोन्दै जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिगोन गिबियावनो बिथांखौ जोङो गावनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय खावलायगोन बिथाङा बबेनि आरो बबे जायगायाव दा दङ आरो गावनि माखासे थासारिफोरखौ गावनि खुगानिफ्राय मिथिहोगोन आं बिनि सिगां माखासे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों बिथाङानो जाहैबाय जोंनि बर'नि गेजेराव सासे हारिमुखौ मोजां मोनग्रा समाज सिबियारि बिथाङा गावनि रोंगौथिनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ बायदि रोखोमै रंजाहोबोदोंमोन बे रंजाहोनाय सुबुंनि माखासे गारबोनाय मिलौदो गारांजों मेथाइ खननाय आरो माखासे सावथुन मुलुगाव एक्सन खालामबोनाय फाव दिन्थिबोनाय बिथांजों जोङो दिनै बिथांनि गुबै बाथ्राफोरखौ मिथिगोन आरो बिथाङा बै समाव मानो बै समाव जेराव बिथाङा गावनि रोंगौथि जेरै हारिमुनि रोंगौथि बायदि रोखोमनि फावथिना रोंगौथि बेफोरखौ दिन्थिबोदोंमोन दिनै मानो बे समाव बिथाङा बे फावथिनाफोरखौ आरो बे मेथाइ रोजाबनाय आरो सावथुन मुलुगनि हाबाफारिफोरखौ मानो गारबोखो दिनै बै समाव बिथाङा मा मावनानै दं जारै नोंथांमोननो बे बिजोंनि गेजेरजों गासैबो खोथाखौ फोरमायनो नाजागोन गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव फरायग्रोना लानाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय आरो बे समाव नोंथांनि जितु आबुं थंखौ जोङो जोंनि बिजोंनि गेजेरजों रायजोफोरनो फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों आं गिबियावनो ससियेल मिडियानि सिमोन सापरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आं बरायग्रोबाय आंनि मुङा फुलमुनि नार्जारि आरो आंखौ ओरैनो थुरसिगालि होननानैबो मिथियो थुरसिगालि औ थुरसिगालि होननानै मिथियो ओमफ्राय आंनि जिल्लाया कार्बि आंलं आरो थासारिया आंनिया लांहिन टाउन नोगोराव गोलैबाय ओमफ्राय बे समाव दा मा मावगासिनो दा आङो ओरैनो फरायसालि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि जाना दं फोरोंगिरियाव जिहेतु बे समाव नोंथांखौ जोङो सिगां गोबांनि खुगा गोदोनि सुबुंफ्रा बांसिनानो सिनायो बे समाव नोंनि सिनाय जानायनि गुबै जाहोना मामोन आरो नोंथाङा मा रोखोमै सिनाय जाबोदोंमोन रायजोफोरनि गेजेराव बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय आरो आंखौ सिनायबोनाया आं हारिमु मोजां मोनो नालाय आङो मोनफ्रोमबो जिखुनु आफादफोर मिथिंफोर जाबाबो आंखौ लेंहरबाय थायो बे लेंहरबाय थानायाव आंबो थांनाय जायो नालाय बे माखासे गानफोरजों आं सिनायजानाय जाबाय आरो ओरैनो मेथाइ खनोमोन होननाय खोनादों नोङो मा गिबिसिन मा मेथाइखौ नोंनि गावनि लिरनाय आरो गावनो खननायमोन बेखौ एसे दिनै खोनासंनो थाखाय खावलायबाय आदसा थिगैनो आं आंनि गान लिरनायाथ' नै गेजेर ससेयावसो जादों बियो बे आदा रजनि सरगियारिमोनजों आरो ओरैनो आं मा होनो गिबि फार्स्ट गान खनबोनाया बे आं लाफा सायखं दाउ होननाय बे गानखौ आं खनग्रोदों बे गानजोंनो आं एसे पपुलार बादि जादों आरो बे नोंनि लिरनायमोन नामा आं लिरनाय नङा बियो बे अनिल बसुमतारी होननाय बे थिलाफारानि बे गथ'आनो लिरनाय गाराङा आंनि ओमफ्राय दा बेखौनो खनग्रोदो आदसा बेनि गेजेरजों जों दिनैनि नोंथांनि माखासे जारिमिनफोरखौ बेखेवनि सिगां बे मेथाइखौ रायजोफोरखौ खोनासंहोग्रोदो आदसा जागोन दे आं लाफा सायख दाउ मुलुगनि हायनारि आं लाफा सायख दाउ मुलुगनि हायनारि रोमै रोमै नुहुरनाय हाजोआव दङ आंगोनि देरायाव रोमै रोमै नुहुरनाय हाजोआव दङ आंगोनि देरायाव आं लाफा सायख दाउ मुलुगनि हायनारि फैलाव बुहुमा जेसेखि थायो आंबोसो बेखौनो मोजां मोनो फैलाव
जेसेखि थायो आंबोसो बेखौनो मोजां मोनो आं लाफा सायख' दाउ मुलुगनि हायनारि मुलुग गिदिं गिदिं रादाब फोसावनाया आंनि हाबा मुलुग गिदिं गिदिं रादाब फोसावनाया आंनि हाबा आं लाफा सायख' दाउ मुलुगनि हायनारि बेसेबांबा गोदै देंखो गोदै देंखोजों रोजाबनाय बै समावनो बेसेबांबा मोजां जिहेथु मेथाइ खनगिरि सासे सुबुं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों बे समाव बै मेथाइखौ खननो नोंथाङा बेसे समनिफ्राय जागायजेननायमोन आरो नोंथाङा मेथाइ खननाय माखासे क्लासिकेलफोर लादोंमोन नामा क्लासिकेलखौ आं लादोंमोन कर्सआ आंना फुरा जायासै आरो बोसोरसे दंबावोमोन बिसारक जानो हायासै आरो ओमफ्राय ओरैनो दोंबेसेसो मेथाइ खननाय आंथ' फ्राय गानखौथ' आं बहुद खनबायानो फिल्मावबो आङो कार्बि आंलंनि फिल्म बेहाय 10थायावबो खनजोबनो मोन्दों 10था फिल्म दं मोनफ्रोमबो फिल्मनि जों दोंसे मेथाइ खोनासंगोन ओमफ्राय ओरैनो बेसेसो बैसोनिफ्राय नोङो मेथाइफोरखौ बा हारिमुआव लोब्बा दंमोन आं बुंनो थाङोबा 18 बोसोरसो आरो 18 बोसोरनिफ्रायनो खनदों आरो सिख्ला लाइमोन समनिफ्राय नोङो मेथाइ माने हारिमुआव जुरित लोब्बा दं आरो 18 बोसोरनिफ्रायबो एसे एडभान्स जागोन आङो माने आं बिनि सिगांनिफ्रायनो आरो जात्रा गाउनावबो हाबदोंमोन नालाय बेयाव सख्रा थख्रा जानायफ्राव एसे गानफ्रावबो दंमोन आरो ओरैहाय मा होनो गेजेराव स्टेज माबाबो जादोंमोन बेहायबो एसे ड्रामाबो फावबो खालामबोदों होमबाथ' गोबां माबाबो रोंगोन बिदिनो मा होनो बेखौ डायलग नामा डायलगखौबो जों खोनासंगोन ओमफ्राय ओरैनो मेथाइ बा हारिमुखौ नोङो आगान होजेननायाव सोरबाफोर थुलुंगा होदोंमोन नामा बे समाव आगान होजेननायाव थुलुंगा होनाया बेनो थारमाने आं माखासे गानफ्राव आङो एसे एक्टिं खालामबोखाबाय नालाय बेहाय नुनानै सारमोनहा फिल्म बर'नायाव आंखौ माने बिसोरो गावसोरनो थांनानै रायज्लायहैनानै लाबोदों आरो जेरै टेलेन्टखौ नुनानै रोंगौथिखौ नुनानै बेनो आरो जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय बे दा आरो जोङो फैबावनि माखासे नोंथाङा बै उन्दै समनिफ्रायनो जिहेथु हारिमुखौ मोजां मोन्दों एक्सन खालामबोदों एक्टिं खालामबोनानै नोङो बिदिनो सिनायजानानै बेबायदि फिल्म बानायग्रा डाइरेक्टरफ्रा प्रडिउसारफ्रा मोजां मोनना लांदों आरो नोंखौ ना आरो खननायाव आंखौ थुलुंगा होनायफ्रा जोंना नैबे मानिकपुरनिनो आदा नजर आरो हाजार आरो जोंनि आदा बुद्धि ओमफ्राय आदा उन्दै आंनि फिजु होननाय ओमफ्राय आंनि बिथाङाबो माने आं गान खनखायोमोन नालाय ओमफ्राय जोंनि नैबे लांहिन मानिकपुराव जोंना गभ स्कुल दंमोन नालाय बेहाय सासे रुलु बरदलै होननाय दं आरो सारा बियो तबलिस दामोमोन ओमफ्राय आसामनिनो तबलिस माबाखामोन बियो बिखियात मोनो सारा तबलिसाव ओमफ्राय सारा गानबो रोंखायो नालाय आंनो बियो माखासे गानफोरखौ असमियाखौ फोरोंदों ओमफ्राय तालमानखौ फोरोंदों तालमानखौ जों आफाजोंबो रोंखादों आफायाबो जोंना रोंखायोमोन नालाय न'खरनि जोनोमगिरि बिफायाबो रोंखायोमोन आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिमुनि मानसिखामोन आरो बेनिखायनो नोंबो दिनै हारिमुखौ हारिमुआव माखासे लोब्बा थाबोदों आरो ओरैनो जितु नोंनि जितु मुं थोरसि गालि होननाय मुङा बोरै मोननाय नोङो बेखौ बे थोरसि गालि मुङा थारमाने आङो जोनोम जानाय लोगो लोगो थैहाबदोंमोननो ओमफ्राय बे थैहाबनायाव जोंना दालाय गोदोनि नियमाव थोरसि बुखाङा होमबा माहाय थोरसि बुखाङो सोरबा लहा बुखाङो बेबायदि आरो बुरि बुरिफ्रा ओमफ्राय बे थोरसि बुखांनायाव थांखांनायखाय बे जोंनि कार्बि आंलंनिनो आदै गसेल देवानि होननाय बेनो दोनदोंनो आरो थुरसि गालि होननानै माने जोनोमनिफ्रायनो दंखायो ओमफ्य बिनि उनावसो नैथि नाम बे फुलमनिया गिबि माने थोरसि गालिखौनो मोनखादों आरो आंखौ नाम गोदानखौ मिथियानो फ्राय थुरसि गालि होननानैसो मिथिखायो आरो थोरसि गालि होननानैसो ओमफ्राय ओरैनो
जेब्ला नोङो फरायजेननाय औ आरो गिबि जोनोम जायगायाबो बे कार्बि आंलंआनो खामोन नामा? ओं कार्बि आंलंआनो ओमफ्राय मानिकपुराव आं जोनोम जादों बिदि आरो ओमफ्राय मानिकपुर एलपि स्कुलावनो फरायबाय आरो मानिकपुर गभ स्कुलावनो फरायदों ओमफ्राय फरायनाया जों आसामिस मिडियामखौनो फरायदों आसामिस मिडियाम जोंनि समाव बर' मिडियाम गैथ'वामोन औ बिदि आरो ओमफ्राय बेसेसिम फरायनायमोन? आङो ओरैनो माबाबाय मेट्रिकल'सो पास जादों आङो ओमफ्राय बिदि गैया आरो ओरैनो नै गेजेराव हाई सेकेन्डारि माबा खालामनांगौ होननायखाय अपेनाव होनानै हाई सेकेन्डारिसिम आरो फरायनायखौबा लाजियो एसे फरायनायाव गादाथारमोन आं गादाथारमोन थेवब्लाबोथ' दा फोरोंगिरि जानो हादों खाफालनि खोथा खाफाल गोनां आरो ओरैनो बिराद खाफाल गोनांखा बेनिखायनो दिनैसिम दङ आरो रायजोफोरजों थोरसि गालि मुङै सिनाय जादों बै जोनोमाव थोरसि दामनानै जाय फोजादोंमोन बेनो नोंनि इसोर आरो बे थोरसि दामनायनि मुंजों थोरसि गालि थानाय बेनो खाफाल आरो बेनो नोंखौ गोजौआव लाबोदों आरो थोरसि दामनानैसो थांखांदोंब्ला इसोरानो हरदों थोरसि दामनानैसो थांखांदों नालाय जोबोद गोजोनथाव खौरां बाथ्रा बे समाव एसामिस मेथाइफोरबो खनदोंमोन खनदों दा एसामिस मेथाइ दोंसे खोनासंहोनो हागोन दे आं बे सार फोरोंनायखौनो खननोसै दे ओमफ्राय ओरैनो एलबामाव मोनसे दंमोन आं बेखौ एसे बावबाय मुरजान होननायानो आरो मुरजान माने मुरजान एलबामाव हारसा एलबामाव आरो नोंनिनो खननाय गारां आरो ना आंनि लिरनाया बे सारनि नामखौ बावबाय आं जिखुनु एसामिस मोनसे लिरदोंमोन आरो ओमफ्राय आं बै एलबामनिखौ बावबाय आङो ओमफ्राय नैबे सार आंखौ जाय फोरोंदों फार्स्ट माने आसामिस माबायाव खनहोनानै गाखोहोदों आरो बिसोरो बेसे सनसोनि खोथामोन बियो 81 बै समावनो नों एसामिस मेथाइबो खनखायो आरो देलाय बेखौ खनना खिथादो रायजोफोरनो মনত পৰেনে বাৰু সেই কলঙত ঘাট মনত পৰেনে বাৰু সেই কলঙত ঘাট তয়ে ময়ে ভয়ে ভয়ে বহিছিলোঁ তাত তয়ে ময়ে ভয়ে ভয়ে বহিছিলোঁ তাত মনত পৰেনে বাৰু সেই কলঙত ঘাট সেই ঘাট আজিও আছে সেইখিনিতে চাবিচোন বহু দিনৰ जाहैगोन बेखिनिया जथेस्थ' बे मेथाइखौ जेब्ला खनदोंमोन बै सनाव जिथु एसामिस मेथाइखौबो नोंथाङा खननानै बे मेथाइखौ खनदों जेब्ला बे बेसेसो सननि खोथा बेयो 81 ओमफ्राय 81आव थाबाय ओमफ्राय आं 85आव हाबा जाबाय हाबा जाखांनानै ओमफ्राय आं साख्रि गैया नालाय माथो खालामनानै थानो ओमफ्राय थियाटारनिफ्राय फैबाय हरुदेबि थियाटार आसामिस थियाटाराव मेथाइ खनदों आरो एक्टिंमोन ना मेथाइ खननायसोमोन ना होमबा गोबां आसामिस थियाटारावबो खामानि मावबोदों आरो ओमफ्राय ओरैनो नोङो बेफोर खामानिखौ जिहेतु गोदोथ' हयथ' प्रग्राम खालामदोंमोन बेफोर जितु मेथाइ खननाय फिल्म खालामनाय बेफोरखौ बेसे समनिफ्राय दोननाय जाहाथे बै समाव नों जेब्ला मेथाइ खनजेनदोंमोन मेथाइ हारिमुखौ सिबिजेनदोंमोन बे समावथ' गोबां नोङो प्रग्राम गायोमोन बे प्रग्राम गानाय बा हारिमु सिबिनायफोरखौ बबे समनिफ्राय दोनथ'नाय आरो मानो दोनथ'नाय हारिमु सिबिनायखौथ' आं दोनाखै दासिमबो दोनाखै आरो गेजेराव नैबे जोंना आबसुनि आन्दलनावसो गेजेराव मा होनोमोनलाय हारिमुखौ दोनथ'दोंमोन ना बेहायसो एसे थाथ'नाय बायदि जादोंमोन आरो बेबायदि आरो बेसे सननिफ्राय थाथ'नाय जानाय बायदि बेथ' 96 बिदि समावमोन आरो बेबायदि समावमोन आरो बे समनिफ्राय दासिम माने सिरि जाथ'दों आरो ओरैनो सिरि जाथ'नाय माने आं दाथ' माबाफिनबाय नालाय ओंखारफिनबायबो आरो आं ओरैनोथ' इनभाइटबो मोनबाय थायो माने फांसन माबाफोर जायोबा बिहु उत्सबफोर माबाफोर जायोबा
प्रग्राम खालामो गायो आरो ओमफ्राय दा बे समाव नोंखौ जेब्ला नांगौ जायोब्ला प्रग्रामफ्राव सोरबा हास्थायोब्ला दाबो नोङो प्रग्रामाव थांनो राजि दं आरो औ दङ राजि दं थांगोन आरो ना थाङो जोबोद गोजोननाय थाबाय औ ओमफ्राय दा जिहेथु नोंनि डाइलग ओरैनो मोजां डाइलग फिल्माव ओरैनो 10था फिल्माव नोंहा एक्सन माने बाहागो लानाय दं आरो ना बेयाव मा बांसिन फिल्मफ्राव मा रलाव बाहागो मोननायमोन आं बिमा पार्टआव बांसिन मोनदों ओमफ्राय आंनिया फिल्मआव जेसेबांखिनि पार्ट मोनदों खालि दुखुथिया आरो दुखुथिया न'खरनि दुखुथिया आरो ओमफ्राय ओरैनो बे 10था फिल्म मा फिल्म बेखौ गोसोआव दं बेखौ रायजोफोरनो खोन्थाना गोरबोनि मिजिं हाबिला खिथेरनि अर नोंनि थाखाय आंनि जोनोम ओमफ्राय बिमानि अननाय मोनबाय आरो एसे बावबाय आंनि हिर'आ गफुरनिमोन बे बारा दिन जायाखै बावाखै बे जाबाय 4 बोसोरनि खोथा औ बोरैबा खोथा आरो एसे बावबाय आं माखौबा ओमफ्राय दैथुन बेहायबो मोनदों आरो सोरांनि लामा बेहायबो सोरांनि लामाया नलबारिनिमोन बे गथ'आ दा जों थैबाय होननाय खोनादों आरो बे बानायफैदोंमोन डाइरेक्टर माने फिल्म प्रडिउसार प्रडिउसारमोन ओमफ्राय बांसिनै बे सिख्ला समाव बानायनाय ना बे उनाव बैसो जानानै बानायनाय हाबा जाखांनानैसो बानायदों ना सिख्लायाव गैया होमबाथ' एक्ट्रिस जाफेराखै एक्ट्रिस जानो मोनासै आरो बैसोआ बारग'बाय एक्ट्रिस जानो मोनाखै होमबा माने बिमानि रलावनो मोनजोबदों आरो ओमफ्राय गासिबो मा रलाव मोनदोंमोन बिमा रल बे नोंनि थाखाय आंनि जोनोमाव दुखुथिया आरो दुखुथियायाव माबायदि एक्सन दुखुथिया एक्सनखौ नोंखौ नायनानै होनाय ना नोंनो आंखौनो नायनानै होनायसो आं लायाखै डाइरेक्टरा गावसोरनो डाइरेक्टरासो बिजिरो खोमा ना बिजिरो नायनानैसो समायगोन होननानै गासिबो बिदिनो आरो दुखुथियाबाथ' नों गाबनाय एक्सन खोब रोंथारगौ फिसा फिसौखौ बुजायनाय खोब एक्सन रोंनो हायो बेयाव जेनेबा सासे नोंनि फिसालाया नों माबायदि फिसाला बा मा एक्टरनि एक्ट्रिसनि बिमा बिफा एक्टरनि खनबेसे एक्टरनि बांसिन जाबाय आङो एक्ट्रिसनि खननै मोनदों एक्ट्रिसनियाथ' माबायाथ' एक्टरनाथ' गासिबो बांसिनानो जोब 10थायाव 8था एक्टरनि बिमा ओमफ्राय 2थाया मोननै फिल्माव हिर'इननि दाना फिसाजोआ माबायदि केरेक्टारनिमोन नोंना फिसाजोफ्रा हले गासिबो मोजां गोजा मोजां केरेक्टार आरो फिसालाफ्राबो ओरैबायदि मोजां आरो बिराद गियानि आरो माने सरित्रआव बिसोरखौ माने आंहा टेनसन गैया माथ्रे एसे धनि मानसिनाव थानाय नालाय बेहाय एसे दुखिया मानसिफोरखौथ' एसेबाबो माबायाव नायोना फिसानो जेराव नायो बिनिखायनो एसे बे आङो टेनसन लानो गोनां जायोमोन आरो आरो फिसायाफ्रा आंना टेलेन्ट गोजा आरो गासिबो मोजां आरो फरायनायाव आरो ओमफ्राय नोङो बांसिनै मा बोसोनजों फिसाफोरखौ माने बोसोन होनो मोनोमोन आरो फिल्मफ्राव थिगानो होदों ओमफ्राय आं ओरैबायदि बोसोन होनो मोनोमोन थारमाने बिसोरनि एक्टिभिटिफोरखौ नुनानै आं फिसालाखौ बुजायो आरो जेनेबा बिसोरो सानसेखालि एक्टरजों एक्ट्रिसजों ओमफ्राय बिदा बिसोरो माने मोनसे माबायाव बेरायनो थाङो आरो बे बेरायनो थांनायाव बिसोरो फैबाय साथामबो फैखांनायनि उनावहाय एक्ट्रिसनि बिमाया माबाबाय आरो नुनानै अबावहाय थांबाय थायो नोंसोरलाय होननानै बुंबाय आरो बिसोरो ओमफ्राय माबायाव बेरायहैदोंमोन होनबाय आरो खालि बेरायनाय बेरायाबा जाया नामा नोंस्रा होनना बुंबाय आरो ओमफ्राय बिदि होननानै एक्टरा जों थाग्रा रुमाव हाबहैबाय ओमफ्राय आं माने साइडआव उसुङाव आङो हाग्राफोर फुगासिनो दंमोन आरो बिसोर हाबखांनाय लोगो लोगो उनावहाय आं लासैनो थांनानै फिसालाखौ बुंहैबाय आरो माने रायनायनि इंगितआ माने आंनि फिसालाखौनो लानानै रायनाय नालाय बेहाय आं होनबाय आरो आफा नोङो बारा बिसोरजों जों थांबाय थानो नांला आफा नुवाखै एक्ट्रिसनि नामखौ बावबाय दे आं उमुगनि बिमाया माबादि रायदों नों बेनिखायनो बिसोरजों बारा जों थांबाय थानांला आफा होननानै आं बुंदों आरो फिसालाखौ बुजायदों आरो ओमफ्राय गथ'आ होनबाय आरो जागोन आइ होनना बुङो आरो खोथाखौ मानियो माने दुखुथियाबाबो नों मोजां फिसानि बिमा जानो मोनबाय थाखादों आरो ओरैनो बे माथ्र टेनसना मानि सायाव लानो गोनां जादोंमोन नोङो
टेनसना माने बिदिनो आंबो बे फार्स्ट नोंथां आंनि जोनोमाव आङो रुवाथिसोमोन नालाय बे रुवाथिबो रल दं औ रुवाथियाव माने बिसिनावनो आं थानानै माने बे सासे बे गथ'आ मावरिया आरो ना बिमाया माबानानै लामायाव गालांना सासे मानसिया माने होफैनानै माने आंनि सिथ्ला सिबबाय थानायाव बिसोर आंनो होलाङो आरो बेहायनो होलांनायाव लोगोनो आं अनखांबाय बेहाय आं गथ'खौ फेदेरबाय फोलावबाय ओमफ्राय आं बिसिनि नावनो रुवाथि थानानै बे गथ'खौ फेदेरनाय फोरोंनाय गासिबो आं दायथ'खौ लाजोब्बाय आरो ओमफ्राय आं बिसिनिफ्राय दरमाहाखौ लायासै माथ्र मालाबाल' गेजेर गेजेर लेखा बायनो माबा बायनो बेखिनिखौल' आं बियो आरो बिसिनाव बै रुवाथि थानानै बे सासे गथ'खौ नोङो गावनि फिसा बानायना लाबाय औ लाबाय बिदि आरो नोंनि दरमाहाखौ बे गथ'नि माबायावनो मोजांनि थाखाय मोजांनि थाखाय जि खरसा नांगौ औ बेनावनो थानानै बेनावनो फेदेरबाय उनाव मा जायो बे उनावहाय बियो मोजाङानो जाहैयो बियो साखरि थाखरि मोनहैयो ओमफ्राय आंहाथ' थैलांबाय गेजेर ससेयावनो बिसानाव थानानै थैलाङो ओमफ्राय आं बेहाय माने माबानो होलाङो आरो दायथ' होलाङो आरो बिसोरनो बिदि होनानै ओमफ्राय बिसोरथ' आं थैखांनायनि उनाव होखारो एक्टरखौ होखारनानै उनावहाय फिसाजोआ माने ओरैहाय बिनि थाखाय फाग्लि बिदि आरो एक्टर गैयाब्ला फाग्लि जाबाय फाग्लि जाखायो नालाय थैनो नागिरबाय न'स' दरजा फांथेनानै आरिनानै एकदम सिफायग्लुंजोबनानै थैनो नागिरनाय जाबाय आरो ओमफ्रायथ' उफायथ' गैला मोजां जानाय नंला दरजा सरजा सौखावनानै माबाबाय आरो उनावहाय उफाय गैया आंनि फिसालाखौ नागिरनानै लायफिननानै हाबा होबाय आरो बिदि जादों नोंथ' थैखाबायमोन बे बाथ्राखौ बोरै मिथिगौ फिल्मखौ नायनानै फिल्माव थैनायनि नाटकसो आरोना होननाङामोन आरो बेखौथ' आं होनबाय आरोखि मोजां जादों ओमफ्राय आं बेहाय मोनसे गान खनदों आरो ना दा बे जिखुनु बे फिल्मनि गानखौ दे खोनासंहोदो रायजोफोरनो बायफ्लेलांबाय मिजिं आंनि सुदेम देरानि बायफ्लेलांबाय मिजिं आंनि सुदेम देरानि थाजिम सोलेरनि जोंब्लावरिया बालाहामानि सायामा जिउ लामायाव थाजिम सोलेरनि जोंब्लावरिया बालाहामानि सायामा जिउ लामायाव बायफ्लेलांबाय मिजिं आंनि सुदेम देरानि अखानायसि उन्दुनायखौ मेगन गोसा फेसाया बायफ्लेलांहोबाय अखानायसि उन्दुनायखौ मेगन गोसा फेसाया बायफ्लेलांहोबाय बारहुंखा सिमरिनायजों गोरबोनि सानाया बुखारलांबाय लैथो गुथालाव बारहुंखा सिमरिनायजों गोरबोनि सानाया बुखारलांबाय लैथो गुथालाव बायफ्लेलांबाय मिजिं आंनि सुदेम देरानि आगोमा गोरबोनि फिथाइखौ नोंनो गथायनाय एंगारलांनोसै जिउनि माया बे जोनोमाव आगोमा गोरबोनि फिथाइखौ नोंनो गथायना एंगारलांनोसै जिउनि माया बे जोनोमाव बायफ्लेलांबाय मिजिं आंनि सुदेम देरानि एसे मिलौहाब देंखोजों एसे गोदै गोदै मेथाइ खननो गोरों दिनै बे समाव जोबोद माने साननो गोनां नोंदे बै समावनो एसेबां मोजां मोजां मेथाइ खनदोंमोन ओमफ्राय दा बेफोरबायदि बै थाबोनाय जिहेथु नोंनि मेथाइ खननाय बे बेसेबां अनसायजादोंमोन रायजोफोरजों दिनैनि दिनाव बेफोर मेथाइआ ओरैबायदि मुल्यबान माने होनोबा रोमै रोमै जों नुहुरो बेसेबां मोनफ्रोमबो सोदोबाव मोनफा मोनफा माने गुन दं आरो दिनै बे समाव
आरोबाव गोबां मेथाइखौ जों खोनासंबावगोन बेफोर मेथाइनि गुबै थांखिया मामोन? मेथाइनि गुबै थांखियानो जाबाय जिहेथु बे गानाव मेल'डि आरो मोजां मोजां सोदोब हाबनानै दङ जाहाथे बे मेथाइखौ खोनासंनानै मानसिफ्रा जाहाथे दुखुनि गेजेरजों सुखुखौ जों जाहाथे लाबोनो हायो बे मोनसे। ओमफ्राय जेरै जोङो माने अहहायबा जोङो एसे नैबेफोर माखासे माबाफ्रा फैयो आरो दुखुफ्रा फैयो बेफोरावनो जोङो जाहाथे बे दुखुआ माब्रै जाखो बेखौ जाहाथे जोङो मेथाइजों लोगोसेनो जों जाहाथे फोरमायनानै मानसिनि गोसोआव जाहाथे जों गोजोननाय लाबोनो हायो आं बेखौनो सानो आरो। ओमफ्राय बिनि गानखौ सुजुनाया जादों मदाराम बसुमतारी। बे बिथाङानि धेन्दागादनिनो जोंनि कार्बि आंलंनिनो। औ बे बिथाङानो सुजुदों आरो देंखोखौनो बेनो होदों। दा बे समाव जितु नोंथांनि गोबाव सम बेबायदि हारिमुजों लोब्बा थानानै दा संसार जाबाय, ओरैनो संसार जानाय बेलायाव नोंथांनि न'खराव साबैसे बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। आंना न'खरनाव दा आङो बर्थमान जोंहा फिसा हिन्जाव सासे फिसा हौवा सासे आरो बिहामजोबो मोनबाय, फिसौ सानै मोनबाय। जों दा साबा दं आरो फिसाजोआथ' हाबा हरबाय दा बे। ओमफ्राय आंनाथ' मालिकआ माबायावनो 2001 सनावनो थैदों। 2001 सनावनो? औ थैदों। जेन' मानसिनि जिउआवथ' बिदिनो सोरबा सिगां थांगोन सोरबा उन थांगोन। थिग बेनि गेजेराव दा जोङो बेखौनो मिथिबावनो लुबैबाय जे नोंथाङा जोनोमनिफ्रायनो बे कार्बि आलं ओनसोलाव रायजो जादों। बे कार्बि आलंनि खना खनला बर' रायजो राजाफोरनि दा सोलिबाय थानाय माखासे रायजो जानाय बेलायाव बेयाव गोदोनिफ्राय दा माबायदि अबस्थायाव दं बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा? आरो दिनै नोंथांमोना जेसे कार्बि लेन्ड नङा होमबा? कार्बिनि लेन्ड माने कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय बेयाव बिसोरजों माबायदि सोमोन्दो दं आरो नोंसोरनि सुबिदा उसुबिदा माबायदि बेखौ फोरमायनो थाखाय। आदसा जों कार्बि आंलंआव आंनि मोनजेननायनिफ्रायनो जों बिदिथ' इसेबां उसुबिदा जायाखै। माथ्र जानाया माने बेनो आरोना नै दा मालाय कार्बिफ्राबो गोरों सायाव गोरोंसिन जाहैबाय। ओमफ्राय दा गोरों हिसाबै माने बिसोरो जोंनो जेसेबांखिनि सुबिदा होनांगौ बे सुबिदाखौ बिसोर होआ बेबायदि आरोना। जेनेबा जोङो साकरिनि खेथ्रफ्राव जेरैहाय 10थाबा बिसोरो जोंनो माने मोनसे 1 भागल' होयो आरो मोनसेल' होयो आरो मोनसेल' होयो आरो बेबायदि आरोना। बे खेथ्रआव बिसोरो एसे जायो सब खेथ्रआवनो आरो नों अकल साकरि खेथ्रआवल' नङा सरकारि माबायावनो बिसोर माबा खालायो आरो जिथु सरकारि बुस्थु मोननांगौ बेफोरबो बेबायदिनो जायो आरो बिसोरनि दैदेननायनि गेजेरजोंसो नोंसोर मोनो नालाय। मोनो आरो अफिसियेलि नोंस्रा जेबो पावार गैया आरो बेबायदि आरो बिसोर गावसिनि मथेनो खालामजोबो आरो बेयाव होमबा एसेबाबो उसुबिदा दं। उसुबिदा दं। जितु नोंनि मावनाय दांनाय नाजानायनि गेजेरजों मोजाङै सोलिनोबो हागोन खिन्थु बेलेग सरकारि माने सरकारनिफ्राय जि अनसुंथाइ बा सरकारि मोननांगौ मोनथायफ्रा बेबायदि मोननाय जाया आरो माने भुगिनो गोनां जादों आरो। ओमफ्राय ओरैनोथ' जोंनि दा बर'फ्रा जेरै जों आवगोलहायथ' एसे दुखिया सुखिया बिदि नुयोमोन, दा खिन्थु खम नुबाय आरो मावनायनि गेजेरजों माने बुहुत एडभान्स जाबाय दा बर'फ्रा आरो सिकितबो जाहैबाय बिदि आरो। बिदिखायनो आं बेखिनियाव इसेबां उसुबिदा नुवाखै बर'नि माबाखौ आरोना बेबायदि आरो। जिहेथु गुबुन हारिनि दैदेननायाव थाबाय नालाय एसेबाबो जोंहा आफसुस थाबाय आरो बे आरो गोसोबायदि थारमाने बिसोरनि सिङाव थानांबाय जोङो बेबायदि आरो। जेरै बड'लेण्डफ्रा मालाय जेरै सुबिदा दं जोंहा बिदि गैला बेबायदि। बेनिखायनो 6 सिडिउल नागिरदोंमोन माथो मोनाखै दाबो। दाथ' मोनसे खोथा नंगौ जों बेखौ सावरायनांगोन। दा जोङो आउट अफ बिटिसि बिटिआर मालाय बिटिसिया बिटिआर जाबाय। दा आउट अफ बिटिसिआव नोंथांमोनाबो दंमोन नाथाय दा BKWSC जाबाय नोंथांमोननि कार्बि आलंखौल' गालांनानै। दा बेफोरखौ देनां गोबां दैदेनगिरि जोंनाव थायो। बै दैदेनगिरि बिथांमोनखौ सासे नोंथाङाबो एसे बैसोगोरा सुबुं हिसाबै माबाफोर खावलायनो गोनां दं नामा? नोंथांमोननि बे कार्बि आलंनि
थासारिफोरखौ नायनानै बर'नि माखासे समयसाफोरखौ नायनानै बेयाव माबायदि खामानि मावलांजानो लुगैयो? खावलायनोथ' लुगैयो लुगैनाया खिन्थु जोंनि खावलायनाया जाहाथे अजन गैया जानो हागौ नामा आं बेखौनो होनबाबो थेवबो एसे रायजोफोरनि थाखाय खावलायनांगोन ना औ बिथांमोनाबो सासे रायजोआ दैथायहरनायसो दैदेनगिरि खिन्थु जों बायदि बा नों बायदि सुबुंनि बाथ्रा खोनाया अजन गैया खालामोबा गावबो अजन गैया बेखौ जों बुंनो हायो मानोना बेखायनो जोंनि नोंथांमोननि सामाजिक सुबुंनि खावलायनायखौ बिथांमोना खोनासङोबाबो सासे बे लिडार बा सासे दैदेनगिरि दिनै नोंथाङा गुतै बे कार्बि आंलंनि बर'फोरनि समयसानि सायाव खावलायनो नागिरदों जे बेखौ खोनासङाबा बेबो मुल्य गैया खिन्थु बे मुल्य गैसिना खिन्थु जों रायजो राजाया हदाय बिथांमोनखौ गोजौआव दोनो बेखायनो नंगौना नङा बेखायनो नोंथांनि खावलायनायखौ आङो बिथांमोनखौ आंनिफ्राय जानानै जुदि बिथांमोना खोनासङो आरो बे कार्बि आंलं जिल्लानि बर' रायजो राजाफोरनि अभाब अभिजुगखौ माने सुफुंनो थाखाय नाजाथारनांगोन आरो बेखिनिखौ आं बेखौनो होननो लुगैयो जाहाथे जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' आरो नै दा जोंना UPBO बिसोरो आरो फरायसा आफाद बिसोरो सावरायदों जोंनि माबाखौ खिन्थु नैबे सेकेन्ड माबायाव जानो गोनां होननानै बुंदों दा बेसेबांखिनि सैथ' जोंथ' इसेबां माबाखौ नुहुराखै होमबाबो जाहाथे बे जोंनि 6 सिडिउल मोननो गोनां कार्बि आंलंनिखौ आं बेनिखौनो लुगैयो जे प्रमद सारमोनखौ जाहाथे जोंखौबो नायहरो बिथांमोना गोदान सरकार मिहिनेश्वर बसुमतारी बिथांमोना UPBOनिनो साराथ' दाथ' BKWSनि चिफ जाबाय औ बेनिखायनो आं बिथांमोनखौ जाहाथे जोंनि बे कार्बि आंलंखौबो नायहरो आरो आं बेनि थाखायनो आं बिथांमोनखौ आंनिफ्राय आर'ज गाबहरबाय जों बेखिनियाव माखासे बे कार्बि आंलंनि थासारिनि सायावबो सावरायबाय दा जोङो माखासे आरो दोंनै मेथाइ खोनासंबावनि बे मेथाइफ्रानो जाहैबाय नोंथांनि लिरनाय बे लिरनाय मोजां आंनि लिरनाया मडार्नमोन आरो मेथाइया बैसागुखौ फैसि मानानै लिरनायमोन बिदि आरो बारदै सिखोला नों माब्ला सफैगोन गोसोनि खोथाखौ फोरमायलायनो नोंखौसो हास्थायो नोंखौसो हास्थायो बारदै सिखोला नों माब्ला सफैगोन गोसोनि खोथाखौ फोरमायलायनो नोंखौसो हास्थायो नोंखौसो हास्थायो बिफांनि दालायाव दाउखौआ बायै नेनानै दं बिफांनि दालायाव दाउखौआ बायै नेनानै दं खौ गाबनानै नोंखौनो नेनानै दं खौ गाबनानै नोंखौनो नेनानै दं बारदै सिखोला नों माब्ला सफैगोन गोसोनि खोथाखौ फोरमायलायनो नोंखौसो हास्थायो नोंखौसो हास्थायो जोबोद मोजां मेथाइ दङ आरो बिनि आरोबाव बे समावनो दोंसेबाव खनखाबावनो खावलायबावबाय थियाटारखौ खनसै नामा दे थियाटारनिखौनो होदो दानिया बिनि सिगां मोनसे खोथा ओरैनो मोजां डाइलग फिल्मनि बा थियाटारनि नोंथाङा बयजोंबो मिथिजानाय आरो बबेबा प्रग्रामथ' गायो नालाय बे प्रग्रामफ्राव बबे डाइलगखौ नोंखौ बांसिन होनो होयो मानसिफ्रा आं थियाटारावथ' बिदि डाइलग होनो मोनाखै फिल्मावथ' बे सिब्रेयाव पार्ट लादों नालाय आं सिब्रेयाव गावनि फिसायखौ रायो आरो आंना फिसाफ्रा 8 जनमोन मा फिल्माव बियो खिथेरनि उनाव खिथेरनि अर बेहाय
7 जादोंमोन आङो ओमफ्राय फिसाफ्रा 8 जन नालाय दा फिसाफोरा 8 जन ना नोङो एथ'ग्रा हारसिं सम्भालिनो हाया नालाय आङो हौवाखौ रायो आरो बियो गथ' गैया गथ' गैया होननानै आंखौ आवग्राव रायबाय थायोमोन आरो हौवाया ओमफ्राय बेयाव रायबाय थानायाव आङो माने रागा जोंनानै हौवाखौ होनो आरो एथ' बुरजा फिसा लानानै आङो ओमफ्राय आं बोरैहाय माबानो आं रुवाथि नागिरहैनो होननानै आं हौवाखौ रायो आरो ओमफ्राय हेइ फाग्ला मा उन्दुबाय थाखो नोंलाय ओंखामा संनानै दोन माबार ओंखामा संनानै दोनाबा दिगदार दं आं रुवाथि नागिरहैनि मा सामफ्रामबो उन्दुबाय थानालाय मोजांबासो मोजां आंजों संना दोननानै मोनजाफैयाबा दिगदार दं बेयाव होननानै इमान दम होदों नोङो बियो बेखौ मा हौवाया मा होनखो बिदि होनायाव बियो दुफुं सिखारो आरो सिखारनानै आंखौ बुनो नागिरदोंमोन ओमफ्राय बुनोथ' मोनासै गोजौआव गाइखेर दाखा माबानानै दोनोमोन नालाय गोदो जोंना सिंखायाव नांहैनानै गाइखेर दाखाया बेनावसो साव गोलैयो आं नुवासै आरो बेखौ नुवासै आरो ना होमबा नोंखौबो गियोमोन आरो ना गियो आंबो रांखिनिखामोन नालाय फिसा मोनैनि फिसा मोननाय बिदि आरो खैजन 8 जन सिगां गैयि समाव गैयिनि रायदोंमोन ओमफ्राय उनाव 8 जन मोनखांनायनि उनाव सामलायनो हाला बेबायदि आरो जोबोद गोजोननाय थाबाय बे गोदोथ' बेबायदिनो बुरजामोन नालाय बुरजाखा बै समनि बुरजाबाबो रायजो जानाया थिगानो दंमोन ना दङ खिन्थु दानि रायजो जानायफ्रासो सानैखौनो सामलायनो हाया बेबायदि आरो खिन्थु लानांगौ सानैजों सासेजों जाया खिन्थु बहुद रिक्स गैया खथि दं मोजां जाबासो जाबाय आरो मालाबा सासेयानो दुब्ला थैनानै थाङोबा ओरैबो जायासै बिदि जायो बेनिखायनो फिसाखौ खांनांगौ आरो 7बाबो नहले 7 जेबो नङा आरो 2ल'बा अननाया खम जायो एसे मोनसा मोनसि बारा जायो खिन्थु बुरजायोबा माने बेनि एसे बुजिलायो आरो सानलायनो हायो आरो बेखिनिखौ आरो ना गोसोफ्राबो गुवार जायो अनलायनाय हमना ला बिदा फंबाय बुरजा जागोन नालाय माने माखासे साननो हानाय बुजिनो हानाय सक्तिया बारा जायो आरो बे सासे सानैया माने बिमा बिफानि अननायजों बियो किसुमान गावनि साननांगौ खोथाखौ माने सानखांनो हाया जायो आरो बेयो नोंनिफ्राय बुंनाय आरो ओमफ्राय जेनेबा आं माबानो हायासै जासे बे बिदाया जेनेबा बे बुजिनानै बे बुंबाय आरो जेनेबा बिब'फ्रा बुंबाय माने खोथायाथ' नंगौ बिदि आरो सानखांनो हायो आरो सासेनि जायगायावथ' नों सानैयाथ' एखे मोजां माबा होबायना कमेन्टस होबाय नालाय बेथ' बेहायथ' बे लानो गोनां जाबाय बेफोरबायदि आरो जोबोद बेफोरनो जाबाय संसार जानाय सुबुं आरो गोदोनि माने रोंखा राखा सासे साननो गोरों बिथांमोननि खुगानिफ्राय हदाय मोजां बोसोन मोनगोन मोजां राव मोनगोन दानि जिहेथु जोंनि लाइमोन बैसोनि हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ मा खावलायगोन गोदोथ' बे कार्बि आंलंआव गोबां फिल्म कार्बि आंलंनि गोजामोन बांसिन बर' फिल्मा जोंनि उन्दै समाव कार्बि आंलंनिल' होननाय खोनायोमोन ओमफ्राय बे कार्बि आंलंआव फिल्म बरननाया माने बन जाना थानाय बेखौ मिथिगोन नामा माने कार्बि आंलंनि फिल्म बरननाय बन्द' जानाया माने ओरैबायदि जादों आरो नैबे माबानिया फाखननिफोरनिया बिसोरथ' मालाय गिदिर साख'रि लाहैजोब्बाय बिसोरो आलदा जाहैबाय नालाय टाइम होलायनो हायासै बेयाव थाबाय बिसोरो ओरैनोथ' बिसोर मालदार खामोन आरो ओमफ्राय नैबे जों गेजेर खन्द'आव जोंना ससि दैमारि होननाय बिथाङा बियो माबामोन इन्जिनियारमोन बे कार्बि आंलं काउन्सिलनिनो फार्स्ट इन्जिनियारमोन आरो बे काउन्सिलनि ओमफ्राय बिथाङा बियो रिटायार जाखांनायनि उनाव बहुद फैसा मोन्दोंमोन ओमफ्राय बियो फिल्म इन्डास्ट्रि बानायनो होननानैबो कार्बि आंलं जोंनि लांहिनावनो बानायदोंमोन बिथाङा माने बे आन्दलन समाव एसे फैसा डिमान्ड खालामबाय नामा जोंनि माबाफ्रा बेहायनो बियो दुखु मोननानै गुवाहाटियाव थांबाय आरो न'आथ' गुवाहाटियावनो बेना कारगुलियाव खिन्थु थेवबो बेयाव फैदोंमोन आरो ना बेयावनो माबादोंमोन आरो खालामदोंमोन साख्रियाथ' बेनिखा आरो बियो जों कार्बि आंलंखा गेन्दागारनि ओमफ्राय उनावहाय बियो दिफुनिफ्राय माने हजोंहायबो गुवाहाटियाव माबा लाहैखाबाय आरो हा बेयावनो बिदि आरो माबा इन्जिनियार कार्बि आंलंनि काउन्सिलनि फार्स्ट इन्जिनियार बिदि आरो ओमफ्राय बेयो बिथाङा बे एसे डिमान्ड खालायनायावनो दुखु मोननानै बियो जायगाखौ गारनानै थांबाय आरो बोराबबाय आरो गावजों गाव मानो बिदि खालामनांगौ ओरै होननानै
ओमफ्राय बेयो बिदिनो थांखांनायनि उनावबो बोसोरनै बोसोरथामसो खालायदों फिल्मखौ बियो हजोंहाय ओमफ्राय आं बे फिल्म बानायनायाव बिसोरनि फिल्मनि माखासे दाबिं हैनो मोन्दों आरो आं राव सोहैनो मोन्दों ओमफ्राय बिदि एक्टिंखौ खालायनो मोनासै आरो बिदि ओमफ्राय दा द्रप जानानै दं बिसोरना माने बे सासे सुबुं थांनायनि उनावनो कार्बि आंलंआव बे फिल्म बानायनायनि खामानिया जोबदों आरो बन्द जाना थाबाय दिनैसिम गैया ओमफ्राय गेजेराव नै माबा मोनफैबाय जोंना बे प्रदिप बसुमतारी होनो कार्बि आंलंनिनो बियो दा माबायावनो दङ दिल्लीयाव थांफिनबाय बियो गावसोरनि ओरैनो मा मावहैयो बियो आवगायावथ' बे मा होनो बे BSNL माबायाव मावो होन्दोंमोन दा ओमफ्राय बियो माबा कर्स लागासिनो दं नामा बे गावसोरनि BSNL माबानि टावारनि साख्रि मावोमोन आरो बेहाय फैसा एसे मोननानै बानायफैदोंमोन बे मोननै फिल्म ओमफ्राय दा गैथ'वा आरो ओरैनो फिल्मा बेबायदि माखासे उसुबिदानि थाखाय कार्बि आंलंआव फिल्म बर'नायनि फिल्म प्रडिउसारफ्रा गैया जालांदों आरो फिल्म इन्डास्ट्रिया बन्द जादों आरो बेनो गुबै फैसाखौ मोनासै दां बियो एसे फ्लप जादों आरो खिन्थु फिल्माथ' एसेबां गाज्रि जायाखै मोजाङानो बिदि आरोना ओरैनो नोंखौ एक्सन बे समाव खालामो हारिमुखौ मोजां मोनो प्रग्राम जायो बै समाव माबायदि फैसा हरोमोन नोंनो फैसाखौथ' बिसोर बिदि एसेबां हरा मालाबा थांलाय फैनाय गारि भाराखौ होदों आरो ओमफ्राय ओरैहाय बे ससि दैमारिनि दिनावलाय खिन्थु मोन्दों 4,000 खरि होदोंमोन बिसोर फिल्माव बे समाव 4,000 बिराद मोना दानि बिदि आरो 50-60 रोजा बेबायदि जादों आरो औ ओमफ्राय हिर'नावथ' मोनाखै जोङो हिर'आ होनो होन्दोंमोन गैया दिनैसिम ओमफ्राय नैबे प्रदिपनिफ्रावबो मोनाखै बिदि हिर' फिल्मनि प्रडिउसारा सोरमोन राबि नार्जारि ना मा होनो रबि नार्जारि रबि बिथाङा नोंथांमोननो बे फिल्म बानायनायनि मुङाव फैसा होनो होन्दोंमोन होनाय जायाखै होआखै नालाय होआखै आरो बिथाङा हयथ' फिल्माव फैसा मोनजोबासै खोमा मोनदोंदां बिना फिल्मफ्रा सोलियोना मानो हरासै बेलाय मिथिला दा सुखु आथुर हले मनो आथुर होनाय जाहैबाय सुखु आथुर हले मोजां डायलग होबाय ठीक আছে उनफ्राव फिल्म बिथाङा बेयाव बानायफैबा नों रल लागोन लाया बेखौ खिन्थु मोजां सावरायनानैसो लानाय जागोन माने बाखि जाखिबो जानाय नङा केस ओरैनो नङाना खस्थ' दं केस फैसा मोननांगोन ना एक्टिं बानायगोन बेनो आरो ओमफ्राय इयाव साबैसे सुबुङा बाहागो लादोंमोन बे जोंनि माबायाव हिर' फिल्माव जोंनि हिर' फिल्माव मामा दङ ओरैहाय नैबे आदा थानेस्वर गयारि बिथांबो दंमोन ओमफ्राय बे बिसाला बै मामानिया बिसालाथ' गुवाहाटिनिसो ओमफ्राय आं बावजोबैहाय बारा गथ'फोरनि नामफोरखौ उन्दै नालाय बिसोरसो आं सासे सुबुंखौ नुदोंमोन दा माबानि नोंसिनि कार्बि आंलं जिल्लानि गाहाय नेहाथारि बर' फरायसा आफादनि खोदोम बेबो हाबदों बेबो दं बेबो दंमोन ना दं बेबो दंमोन निर्मलमोनबो दङ गोबां दं आरो बावबाय आरो गोबाव जाबायना एक्टिं खालामबाय जोब्बाय आरो जोंथ' फिल्मखौ ओरैनो माबासो नुनाय नालाय नुसाब नुराबसो नालाय बेबायदि आरो बावजोब्बाय आं नोंथांनि जितु जाथायफोरखौबो बा नोंथांनि बै समाव हारिमुखौ सिबिबोनाय बेखौ बयबो मिथिबाय दा बे समाव जों बारा भिडिअखौ गोलाव खालामनो सानासै ओरैनो माबाफोर बुंनो गोनां दंबावो नामा बुंनो गोनाङा बेनो आरो आं माने नैबे उन जोलैनि गथ'फोरखौ एसे फंनैसो बुंनो सानदों आं जाहाथे हारिमु मोजां मोनग्रा मानसिफ्रा नों सासे फोरोंगिरि हिसाबै बे समाव उन्दै लाइमोनफ्रा माबायदि न'खरनि बिमा बिफानि बोसोन लानांगौ गेदेर सुबुंनि गियान लानांगौ आरो माजों लोब्बा थानांगौ बिनि सायाव एसे फोरमायदो दे जेनेबा नै दा जोङो जेरै आर्टिस्ट सासे मोजां जानोब्ला जोङो आजिखालिथ' नोङो जोंनि दिनावथ' बिदि माबा लानाय गैयामोन कर्स लानाय गैया जोंथ' डाइरेक्ट बानायनाय दानियाथ' जाला आजिखालि सब डिमान्ड नांगौ सब बुस्थुआनो ग्रामार नांगौ आरो जेरै जों इंलिस फरायबा इंलिस ग्रामार नांगौ माबा एमाइल फरायबा एमाइलनि ग्रामार नांगौ बेबायदि थिग जोंनाबो हारिमुआव बे दङ जेरै कर्सफोरखौ लानांगौ ड्रामा कर्सफोरखौ आरो डेन्स कर्सफोर लानांगौ आरो भकेलफोरखौ लानांगौ आरो बिदि लायाबाथ' आजिखालि डिमान्ड गैया बेबायदि आरो बेनिखायनो आं बेफोरखौ जाहाथे उन जोलैनि बे रिंगु दामसाफोर बा जिखुनु फिल्म एक्टरफ्रा बेफोरखौ लानानै जाहाथे
मानो हायो आरो जौगालांसिनो हायो आं बेखौनो मोजां आंनि गोसोनिफ्राय आं फोरमायो आरोखि। बे समाव जिहेथु जोङो हारिमुनि दानि हारिमुनि माखासे हारिमुखौ मोजां मोनग्रा एक्टर एक्ट्रिसफोरनि माखासे जोङो रेकर्डसफोर नुयो हमना ला गाज्रि रेकर्ड दा बै समावबो बिदिनो खामोन नामा जिहेथु हारिमुखौ फिल्म इन्डास्ट्रिनि सुबुंफ्रा खिन्थु दा एसे बांसिननिफ्राय बांसिन जों नुनो मोन्दों बेफोरनि सायाव मा बुंगोन? बे जोंनि दिनाव खिन्थु बिदि गैयामोन आरो बिदि माबाबाथाय जोंना लाखालाबो बेखौ एसे थङालि बाङालि नुबाथाय बेखौ लाखालाबो आरो बेबायदि आरो दाथ' गोबां दानि एक्ट्रिसफ्रा गावखौनो गिदिर मोनसे फिल्म मोनसे बानायबाथाय बिराद गोजौ सानो आरो नोंसोर सानो ना सानामोन? आं साना आं दाबो साना गावखौनो बावनानैसो थायो आङो एक्ट्रिस ना मा बेबायदि आरो नोंथांमोननाव जे एसेबां गुन दं गियाननिफ्राय लानानै मेथाइ खननो रोंगौ खुंग्रि हमना ला नोङो गोबां थियेटाराव खामानि मावबोबाय फिल्माव गोबां रल लाबोबाय दा सासे फोरोंगिरिबो आरो नोंथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै आइजोनि माखासे आफादफ्रावबो गोबां बाहागो लानायखौ नुदों आरो गोदोनि जाय राव फाव नोंथांमोना जिहेतु जाय देंखो जे रहस्य गोनां मेथाइ बेफोरखौ खनबोनानै नोंथांमोनाव गौरब गैया ना? दानि लाइमोनफोरनि जिहेतु मोनसे फिल्म बानायनानै मोनसे फिल्म बानायोब्ला बिराद गिदिर मानसि जायोना जाया नोंनि साननायबा फिल्मजों बिराद गिदिर बेफोरो गावनि माबासो खोथा खिन्थु जाया माबाया आरो ना जेरै प्रडिउसार माबाफोर जायोबा हायो आरो जोंनिया दा थाखानि फैसानि इसेबां माबा गैयाथ' डिमान्ड गैयाना बर'फोरनिया बेबायदि आरो बेनिखायनो जों जानो हाया आरो धनि जानो हानाय नङा आरो बेबायदि आरो दा बै जोंनि जिहेतु दानि लाइमोन जाखांफुनायफोरखौ नोंथांमोना बै समाव थङालि बाङालिबानो लाखाया आरो होमबाबो बिराद मोजां माबा खालायनानै माबायो आरो खिन्थु किसुमाना थङालिफोरनासो जाबावोलाय आरो बिनि थाखायबो बिसोरखौ गारनो हाया आरो खिन्थु एखमबाबो माबा थायो आरो लिमिट थायो आरो दानि जिहेतु गाज्रि मोनसे जोंनि बर' फिल्मफोरबा माखासे थासारि फैदों जिहेतु समाजाबो बेजों गाज्रि मोनसे नोजोरजों नायजादों गोदोनि जिहेतु जों गोदो समावबो गोबां फिल्म दानिया मा फिल्म बानायदों गोदोनासो बांसिन फिल्म बानायदों बे हिसाबै बेबायदि मालाबाबो गाज्रि रेकर्ड गैफेरा गैया बेखायनो दानि जिहेतु बर' समाजा मोनफ्रोमबो हाबाजों लोब्बा थानाय फिल्म बानाय माबा एक्सन बानाय माबा गेले मोजांबा मोजां मुं मोनगोन गाज्रिबा गाज्रि मुं मोनगोन बेखायनो माबायदि दायथ' दं साफ्रोमबो सुबुंनाव जोंनि बर'नि मोजां खामानि मावनो थाखाय हमना ला बर'आ फिल्मानो जा माबा मोनसे माहारियारि आफादानो जा बायदि बायदि बिथिङाव थानाय सुबुंफोरखौ माबायदि माने हाबा मावलांजानो खावलायगोन सासे नोङो गागि गोजाम फिल्म बर'नि सावथुन मुलुगनि सुबुं जानानै बेनो जोंनिया माने नों सासे आर्टिस्ट जानोब्ला मोजां गुनि गोनां जानोब्ला नोंनि माखासे गाज्रि साननायफोरखौ बा गाज्रि माबाखौ नोङो गारनांगोन नङा होमबा बेखौ गारनो हायैथ' जेबो गैया गारनांगौ बे बुस्थुखौ गारनो हायोबासो जाहाथे जोङो साक्सेस जानो हागोन आरो बिदि आरो ना बे मोजां खामानि आरो बे आरो गोजोननाय थाबाय बे समाव जोङो आरो दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबनो आवगायनोसै जोबोद गोलावबो सावरायबाय आरो जोङो मोनथिनांगौ बाथ्राखौ मिथिबाय दा बे समाव आं बुंनो सानदों बे कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो बर'नाव गोबां टेलेन्ट दं माने हारिमु सोलोंथाइ आबादारि फालांगियारि साफ्रोमबोनावबो मोनफा मोनफा बर' सुबुं हिसाबैबाबो गुन दं बेखौ जों नोजोर होदों बे समाव बेखौनो खावलायनो लुगैयो दिनै जों बे ओनसोलाव फैनानै बेखौनो नुदों जिहेतु बेयाव थासारिया बर'ना एसे मुस्किल एसे साननो गोनां जानानै दं आरो बेनिखायनो बे कार्बि आंलं जिल्लानि थाखाय जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बिनि नङा बाहेरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो खौसे जालायनानै कार्बि आंलंनि थाखाय खामानि मावनांगोन जाहाथे बर' फिसाफ्रा आरो बिनिख्रुइ बांसिन मोजाङाव दावगानो हायो ओरैनोथ' गोबां मोजां आरो बिनिख्रुइ साबसिन जाहाथे मालायनि सिंनिफ्राय जोंबो बिथांमोनखौ सिं खालामा बिथांमोनाबो जाहाथे जोंखौ नाख्रेबा बेफोरनिफ्राय बोरै बारसिनो हागोन गोजौ लेभेलाव थाग्रा बिथांमोनखौ खावलायगोन आरो जों
बेखिनियामोन जोंनि दिनैनि बे प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय गोबां गोजाम गोदोनि होननांगोन जों सासे हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिमु सिबिसुलि बिथाङा दा समाव सासे फोरोंगिरिबो जानानै दं बेनिखायनो बिथांखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव बेबायदि सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बे समाव जोङो बिथांनिफ्राय जोबथा दोंसेसो मेथाइ खननायखौ खोनासंनो लुगैबावगोन मानो होनबा ओरैबायदि रैसुमै गारां नोंनिया ओरैबायदि रैसुमै नोङो गयबो जाग्रा जाबाय नालाय गय जायाबो थानो हाया गय जायाबो थानो हाया बेखायनो आरो गय जानाय गारांजोंबाबो एसेबां मिलौदो रुजुजाया माने रावबो रुजुजाया आरो बेबायदि दासिमबो बोनो हायो गोदै देंखो आरो जोङो माने खावलायगोन बिथांनि गोजाम मेथाइखौ रायजोफोरनो खोनासंनो थानाय मोनफ्रोमबो प्रग्रामाव खावलायनांगौ मानो होनबा बेनि जाय देंखोगिरिनि मेथाइआव गुन दङ जाहाथे बे देंखोजोंबो जों समाजाव माखासे बिहोमा लाबोनो हायो देंखोनि गेजेरजोंबो बेखायनो गोजाम आर्टिस्टखौ जोंनो नांगौ गोजाम खनगिरि मेथाइखौ प्रग्रामखौ नांगौ आरो बर'खौनो खनदो उनाव दोंसे आरो आसामिस खनदो ओमफ्राय जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोबथा खालामथारगोन माबानि फिल्मनिखौ खनसै आरो नोंनि फिल्म बे दैथुन फिल्मनिखौ फिल्मनि आनानि गसाय नाजागोन आं सहायनो नोंनि रिफिनाय फोरमायनो आंनि खाफालनि लिरनाय आनान गसाय नाजागोन आं सहायनो नोंनि रिफिनाय फोरमायनो आंनि खाफालनि लिरनाय अर जोंबाय आंनि गोरबोआव हेंथा मानो दिनै आंनि जिउ सोलेराव हेंथा मानो दिनै आंनि जिउ सोलेराव आनान गसाय नाजागोन आं सहायनो नोंनि रिफिनाय फोरमायनो आंनि खाफालनि लिरनाय बैसागुफोरबो खनदोंमोन नामा दे बैसागु खनदो दा बुदांजों आंजों खननोसै नामा दे मोनसे बेयाव डायलगबो दंलायोमोन डायलग दंमोन बे डायलगखौबो हो दे दे हले बुदाङा आंखौ एदावदों आरो माने गाव गोसोथोखोमायो नालाय माने गोसोथोखोमानायखौ दालाय एसे माबा एरबाबो जंखायोना रागा फोजोङो ओमफ्राय बेहाय होननायसै बियो आंखौ ओइ बुगु बुसि होनबाय आरो मा नों होनबाय आरो बे नोंसिनि डायलगखा ओमफ्राय रागा जोंबाय नामाब्रा आगै नोंहालाय मानोथो आंजों गेसाव गोफोनजों जंखाबाय थानांगौ जाखो गावजों जंखाया माने मालायजों जंखायो आरो ओमफ्राय गाज्रि मोनबाय नामाब्रा आगै मोनाखै आदा हे आगै मा आदा आं नोंखौ बिराद मोजां मोनोलै आगै आंबोथ' नोंखौ बिराद मोजां मोनो आदा आं दा बायदियाव नोंखौ मोनाबा सैमा फाग्ला हरनानै थैथोंलै आंबो दा बायदियाव नोंखौ मोनाबा आदा जिबौ फिथिखौ हरनानै थैथों आदा बे डायलगखौ नोंसोर सानैजों बानायनाय दा बे माया बुगबा गाव लिरखानाय बुदां गलबा ओमफ्राय नोंनिया आंनियाथ' आं बिसोरनि मानायखौ आं होनबाय आरो बे गावनो लिरजोबदों गावनो लिरजोबनाय ओमफ्राय नोंबो बिराद मोजां हाबाय आरो बे मेथाइखौनो खनदो दे
दे होमब्लालाय बैसागु फोरबोआ थांग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांथारनोसै दे होमब्लालाय बैसागु फोरबोआ जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंनाव थांथारनोसै मा एसे गोजोननाय दिन दिनै बैसागु बारब्लानो आं नोंजों देने मा एसे रंजानाय दिन दिनै बैसागु बारब्लानो आं नोंजों बें बेरे दे होमब्लालाय बैसागु फोरबोआ जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांथारनोसै दे होमब्लालाय बैसागु फोरबोआ थांग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंनाव थांथारनोसै संसारनि खान्थिखौ मानिनानै रायजोखौ जागोन जों आलो गोजोन समाजनि खान्थिखौ मानिनानै रायजोखौ जागोन जों आलो गोजोन दे होमब्लालाय बैसागु फोरबोआ जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांथारनोसै दे होमब्लालाय बैसागु फोरबोआ थांग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंनाव थांथारनोसै आं नोंखौ लांथारनोसै आं नोंनाव थांथारनोसै बेसेबांबा मोजां मेथाइखौबो खनदों माथो गोबां रायजोफ्रा दानि लाइमोनफ्रा मिथिया थारैनो दिनैनि बे बिजोंनि गेजेरजों बेसेबां मेथाइ खनदों गासै दोंबैसेसो मेथाइ खनदों आङो गानाथ' जाबाय एसे आंथ' गोसोआव गैजोबा बिदि आरोना 20थासो जाबाय नामा आङो फिल्मफ्राव खननायाव बेलेगनि खनो आरो जोबथारनायाव माने फोजोबनो बादों मानो फोजोबनो बानाय मोनो मानो होनबा मोजांनिफ्राय मोजां ओंखारबोदों समाबो लावलांबाय थेवब्लाबो रमान्टिक मोजां मोनलायनायनि मेथाइ रमान्टिक मेथाइ खनफेरदोंना फोरोंफेराखै खनदों खननायाथ' दे बेखौ दोंसे होदो ओमफ्राय बिनिफ्राय जों आंनि बे फिल्मनिखौ बावबाय आं गोसो थोनाया खम नङा दसे नुवाबानो सोरांथारा एसे बावबाय आं बेबो नोंनिनो मेथाइमोन आरो जेबो नङा गोबाव जाबाय नालाय बावगोन ओमफ्राय दा जोङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरो माबाफोर गोसोआव खांदों नामा मेथाइ मोजां मेथाइ नोंनि फारनिफ्राय रायजोफोरनो मोजां मोनसे मेथाइ खोनासंनो सानदो सुलेखा आं खननायखौ एसे गेजेरनिखौ बावबाय आङो थेवबो एसे बे इलाबो खनदोंमोन साथामजों ओमफ्राय इलाजों सुलेखा बिसोरो सानैजों सानसे आवगोल थांनानै जोंहा कार्बि आंलं बन्द जानानै आं अखानायै दाबिं खालामहैदों आरो ओमफ्राय बेयाव इलाया नुवासै आं खनहैनायखौ साथामजों खननाय जादों आरो मेगनजों थिर लगावनाया बे बैसागु मेथाइया साथामजों खननाय मेगनजों थिल' गावनाय हाया दामोन फेसनजों रायज्लायबायनाय नै आदामोन बिखा गेजेराव सुगोनां हाबाब सिफि गंफ्रामबो गब्लं गोनां मेगनजों थिल' गावनाय हाया दामोन फेसनजों रायज्लायबायनाय जुलि गैयाबोला बे संसाराव जेबो गैया नोंसोर लाङा गुबुनजों थांबोला मानो मोनसा हाबाब जोंनि लागोनिलाय माबा नाम बावलायलांनाय जों बयबो आसा थानाय
बेसेबांबा मोजां मेथाइ बेखौबो नोंबो खननो मोन्दों ओरैनो दा बे समाव आं मिथिनो लुगैबाय जोंनि बर'नि सबजोंबो मिथिजानाय सुलेखा आब' बिथांनि बैसोजों नोंजों बेसेबां गिदिर उन्दै सोर देरसिन सुलेखाया एसे देरसिन आरो बोसोरसेसो होमबा समब्रा समब्रिथार आरो समब्रा समब्रिसो समब्रा समब्रिथार ओं ओरैनो बेखौ सिगां सिख्लायावनो लोगो मोनलायखादोंमोन नामा लोगो मोनदों सिख्लायावनो सिख्लायाव लोगो मोनबाबो माने मा होनो बिदि एसां रायलायलायनाय जायामोन आरो ओमफ्राय नै दा हाबा जाखांनानैबो मानानैबो जों प्रग्रामखौ एखे लेखे गानो मोनबाय थाबाय नालाय बेयाव सिनाखि जाबाय आरो सिनाखि जाबाय आरो ओमफ्राय दाथ' कार्बि आलं बे क'क्राझार होनोबाथ' बिराद गोजान बेयावथ' सिनाखि जाखानाय नङामोन प्रग्रामनि गेजेरजों सिनाखि जाबाय आरो औ गोजोननाय थाबाय बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों कार्बि आलं जिल्लानि माखासे सासे देंखोगिरि आरो फावगिरिबो बिथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे समाव माखासे बिथांनिफ्रायनो कार्बि आलं जिल्लानि बाथ्राबो मिथिना मोनबाय बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सनि दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों आच्चा खुलुमबाय